BPF दोलोआ गाज्रि जाथावथाव खामानि मावथ'यैया मोजां। BPF आ बे रोखोम माने गाज्रि जाथावथाव खामानि मावथ'यैया मोजां। आंनि UPPL दोलोआव फैनायनि गोबां जाहोन दं। आंबोथ' BPF नि भाइस प्रेसिडेन्टमोन, डेपुटि चिफमोन आरो आं मानो UPPL दोलोआव फैखो गोबां खारन दङ। बेफोरनो जादों BTC नि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि गोख्रों राव। थांनाय मैयानि सानाव सनितपुर जिल्ला UPPL हान्जानि बुथ सन्मेलन हाबाफारियाव BTC नि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा BPF दोलोनि बेरेखायै माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथां खाम्फा बरगयारिया बुंथिदों एरै BPF दोलोआ बे समाव गाज्रि खामानि मावथ'यैया मोजां। मानोना दिनै BPF नि सम गैलिया। सानसे समाव आंबो BPF नि डेपुटि चिफमोन आरो आं BPF नागारनानै मानो UPPL आव फैखो बिनि गोबां जाहोन दं होनना रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिया। दिनै BPF नि गुबै थांखिनिफ्रायनो BPF आ गोजान दावथ्रोदलांबाय। BPF आ हारिनि समाजनि फारसे साननाया BPF निफ्राय गोजान जालांबाय। गुबुन फारसेथिं UPPL नि गोख्रों दैदेनगिरिफोरा हारि दानायनि राव सिबिनायजों लोगोसे गुबुन बिथिङाव जौगानायनि हाबा मावगासिनो दं होनना बाथ्रा बुंथिबावदों बिथां खाम्फा बरगयारिया। आरोबाव बिथां खाम्फा बरगयारिया बुंथिबावदों दि सिगां समाव आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौसे जानायनि बाथ्रा बुंनायाव BPF नि दैदेनगिरिफोरजों आंनि दैदेननायावनो सावरायनाय जादोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया जोंनि सायाव गोनो गोथो जानानै आंखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन, जायनि जाहोनाव खौसे जानायनि सावरायनाया थाबथादोंमोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिया। दानिया फैदो खाम्फा बरगयारिनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। BPF आ बे रोखोम माने गाज्रि जाथावथाव खामानि मावथ'यैया मोजां। खारन दिनै BPF नि सम गैला। आंबोथ' BPF नि भाइस प्रेसिडेन्टमोन, डेपुटि चिफमोन आरो आं मानो UPPL दोलोआव फैखो गोबां खारन दङ। दिनै BPF नि मेइन उद्देश्यनिफ्राय BPF आ अलरेडि गोजानाव दावथ्रोदलांबाय। माने उद्देश्यआनो सोलायबाय, व्यक्ति सेन्ट्रिक जाबाय। बेवहाय राजहुआ हारिनि जोंनि समाजनि सिन्था खालामनाया गोजाननि खोथा जानानै फैबाय। बे खिन्थु बेराफारसेथिं UPPL नि एनार्जेटिक नेताफ्रा गोदान माने सेंग्रा जोलैनि नेताफ्रा दिनै हारि दानायनि, हारिमु दाफुंनायनि, राव सिबिनायनि, राव फेदेरनायनि, समग्र फिल्डआव जौगाहोनायनि खामानि दिन हर मेङाबालानो खामानि मावगासिनो दङ। मोजां सिन्था धारा लानानै खामानि मावगासिनो दङ। बे समाव ओंखायनो BTC बासिया बयबो ज' जाजाय UPPL नि दैदेनगिरिफोरखौनो आरोबाव देश खुंनायनि मोनसे सुबिदाखौ होनांगौ। बे समाव बुंबावदों दिपेन बर', खाम्फा बरगयारि आरो प्रमद बर' गासैबो जमा खालामनानै सावरायोब्ला आंबो सावरायगोन होननानै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। नोंथाङा मा बुंनो सानो? जोबोद मोजां। जोंथ' खौसेखौनो लुबैयो। जों खौसेखौनो लुबैयो। हाग्रामा महिलारिल' नङा, बर'आव सोरबा गुबुन दोलोआव थांनानै दंहैयोब्ला गासैबो बुद्धिजिबि, दैदेनगिरि, जोंनि मावथिफोर ज' थानानै मावनांगौ। आरो धर्म भाबै ज' जायोब्लाबो राजनिति भाबै जुदि ज' जानो हाया, अब्ला जोङो जोंनि मकसदाव सौहैनो थाखाय खामानि मावनो हाया। खारन राजनितियासो गासिबो। राजनितिया जुदि थिगब्ला, राजनितिया जुदि गोराब्ला, अब्ला जोंनि समाज नितिखौबो जोङो फोसाबनानै लानो हायो, जोंनि धर्म नितिखौबो जोङो फोसाबनानै लानो हायो, जोंनि रांखान्थि नितिखौबो जों बानायनानै लानो हायो। राजखान्थियासो थिग जाग्रोनांगौ। ओंखायनो राजखान्थिनि नेताफ्रा जुदि ज' जायो जोबोद मोजां। आङो बिथाङा बे रोखोम बुंदोंब्ला आङो माने अयथासार मोजां गोसोजों आं बरायो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेब्ला ज' जानायनि खोथा बुंदोंमोन, BPF नि जानानै आंनो दैदेनदोंमोन। जोङो रिहन दैमारि, इमानुएल मुसाहारि, रबिनसन मुसाहारि आरो रबिराम नार्जारि आरो आंनि दैदेननायावनो सावरायनाया जादोंमोन। नाथाय जोंनि BPF नि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सायावसो दाउट जानानै आंखौसो गोबां खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे खौसे जानायनि खामानिया आगोलाबालानो थाबथानानै थादों। बेसेबाङाव देरहागोन दिनै बे समावहाय मोनसे एक्जाक्ट नाम्बार बुंनाया रावनिबो थाखाय सम्भब नङा। तबे आं बेखिनिखौ बुंगोन, खारन 40टा समस्तियाव आं गिदिंजोब्बाय, रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ आं बुजिबाय। ओंखायनो आं बुङो जे UPPL आ हारसिंनो सरकार दानो हानाय जि नाम्बार नांगौ, बे नाम्बारखौ UPPL आ मोनगोन। BJP आ ओरैनो गोरा पार्टिखा।
बेयो भारतनिनो बयनिख्रुइबो शक्तिशालीसिन राजनीतिक दल गतिके भारतनि मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव गावसिनि इडिअल'जि गावसिनि पार्टिनि खोथा बाथ्राखौ बिस्तार खालामनो थाखाय बिथांमोना हागौ माने गोरायै खामानि मावगोन थाखा दं बिसोरनाव बाहुबल दङ बिसोरनाव धन बल दङ बिसोरनाव मानि अभाब बिस्रा खिन्थु बिटिसि बासिनि अभाब अभियोगा आलादा जोंनि नांगौ जोंनि दुख खस्थ'आ आलादा जायखौ नेशनेल पार्टिफ्रा बुजिनो हाया ओंखायनो बिटिसि बासिया दासिमहालागै बिटिसि दाजेननायनिफ्राय दासिमबो जोंनि बिटिसिनि सिंनि रिजनेल पार्टिनि सायावनो बिसास खालामनानै आगोलाव बिपिएफ खौ सरकार दाहोदों दा इउपिपिएल खौ सरकार दाहोदों आरो फैगौ समावबो बे बिटिसि बासिया इउपिपिएल नोनो दायित्व होनानै भट होनानै देरहा होनानै सरकार दानांगौ बे सिद्धान्तखौ अलरेडि लाखाबाय बिटिसि आवथ' इलेक्शननि खोथा दासिमथ' बिदि मोनाखै इलेक्शननि खोथा बुङाखै आंनि नलेजाव गैया बहाबा जुदि नटिस हरदोंब्ला आं बेखौ मिथिया आङो पार्टि इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरि जानानै आं बिसिम खोनायाखै खिन्थु जि माने थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनायनि जि प्रप'जालमोन बेखौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा होबथानानै आन्दोलन खालामहोदों बियो सत्य खिन्थु बे इन्डास्ट्रि जायोमोनब्ला जोंनि ओनसोल जोंनि हारिया साख्रि बाख्रि मोननायनि सुबिदा फैगौमोन आरो जायगायाव इलेक्ट्रिसिटिनि एभेलेबिलिटिया बारायगौमोन इन्डास्ट्रि फेक्टरि लाबोनो हानायनि मोनसे सम जोंबो मोनगौमोन खिन्थु बेखौ जुदि बानायहोआ होननानै बुङोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बे बिराद अयनाय जागोन गासिबो दल संगठन दैदेनगिरिफ्रा इन्डास्ट्रि नांगौ होननानै बुङो खिन्थु दिनै एफा गिदिर इन्डास्ट्रि फैनो नागिरनायखौ मानो होबथादों मा इन्ट्रेस्ट दङ बेयो जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनाय जाखो ना गाज्रि खामानि मावनाय जाखो आंथ' सिदाय बुंगोन बिराद गाज्रि खामानि मावनाय जादों जोंनि एडुकेटेड सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा साख्रि मोनाखै बिसोरनो साख्रि सरकारा होजोबनो हाया गतिके बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा हाजार हाजार मानसिफ्रा बेंगालराव थांदों लेबार मावहैदों बायदिसिना फेक्टरियाव खामानि मावदों माबायाव केरेलायाव थांदों माद्रासाव थांदों दिल्लीयाव थांदों बे रोखोम खामानि मावदों बे जोंनि जायगायावनो जुदि 40,000 crore इनभेस्ट खालामनानै पावार मोनसे इन्डास्ट्रि फैदोंमोन थार्मेल पावार बेवहाय गैयाब्लाबो 15,000 लकेल मानसिफ्रा बायदिसिना साख्रि मोननायनि सुबिदा दंमोन दा बेनिफ्राय बन्चित खालामनानै होनाय जाबाय गतिके फैगौ दिनाव बेफोरखौ दाखायथों आं बेखौ खावलायो मानोना बेयो जोंनि फिसाफोरनि भबिष्यत दानायनिसो प्रजेक्ट